इसोरनि अननायाव गासै बर' फिसाफ्रा अराय सम मोजां मोजां थाबाय थानो हाथों। मोनसे बाथ्रा रायजो राजा नोंथांमोन, जोंहा सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोंनि हारिखौ लानानै जोंनि हारिनि थाखाय गालांनाय जा सानस्रि सोदोमस्रि आरो थांखि, बे सानस्रि सोदोमस्रि आरो थांखिया फैयै फैयै बबेबा मोनसे स्टेजाव दोनथ'जानाय, जिरायथ'जानाय मोनसे सानस्रि सोदोमस्रि आरो थांखिमोन नामा? बुंलाय रायजो राजा नोंथांमोन। आंनि नोजोरावथ' बिदि नङामोन। जिरायथ'नाय गैयै, थाद'नाय गैयै बे मोनसे सोमावसारनायसोमोन। नाथाय फैयै फैयै दिनैयो जों मा नुनो मोनखो? मोनसे लामायाव दिनैयो थुंगेनायखौ जों नुनो मोनबाय। जाय समाव मानगोनां प्रमद बर' बिथाङा जोंनि बड'लेण्ड मुभमेन्टखौ लिड खालामदोंमोन, बे लिड खालामनाय समाव बिथाङा गोबां रोखोमनि गोबां नंखाय बाथ्रा बुंबोदोंमोन। दा बेनिनि गेजेराव मेजरलि ना आं CM जानो, आं EM जानो थाखाय आं सोमावसाराखै। आरो बेफोरबायदि माखासे नंखाय बाथ्राफोरखौ जों गासै रायजो राजाफोरनि सिगाङाव बे बड'लेण्ड मुभमेन्ट आन्दलननि समाव बुंबोदोंमोन। नाथाय जों दिनैनि समाव मा नुनो मोनखो? फैयै फैयै बे BTR एकर्डनि उनावहाय BTCनि जोंनि दानि CEMनि चेयाराव जिरायनानै दङ। दा जेरावनोखि जोंनि बे बड'लेण्ड मुभमेन्टनि थांखिया मालाबाबो जिरायथ'नाय, बहाबा स्टेजाव फैनानै दोनथ'जानाय बे थांखि नंखाया। नाथाय दिनैयो सोरनिबा दैदेननायाव, सोरनिबा लिडिंआव दिनैयो जोंनि बे बड'लेण्ड मुभमेन्ट डिमान्डआ दिनैयो बबावबा गोमानानै थाबोबाय। आरो बैफोर लिडारफोरा गावबा गावनि क्रेडिटनि थाखायनो दिनै बेफोरबायदि खामानिखौ मावबाय। दा जोंनि गासै बर' फिसाफोरनि जा सिमां, बे सिमाङा बबेबा मोनसे लामायाव दिनै फैयै फैयै थुंगेनानै थाफैबाय। दा बे लामाखौ जोङो सोरबा बेफोरबायदि लिडारनि थाखाय जों मालाबाबो फैमाल जानो होनो हानाय नङा। अब्ला बेफोरबायदि लिडारखौ जों थगायसुला होना माथो बुंगोन? बड'लेण्ड मुभमेन्टनि समाव जोंनि गासै बर' हारिनि बर' फिसाफोरखौ थगायबोबाय। आच्छा, थगायबोबाय, बेयो जेबो नंला। नाथाय BTCनि CM जाखांनायनि उनावहाय आरोबाव बायदिसिना रोखोमनि थगायनाय बाथ्राफोरखौ बिथाङा बुंबोबावदों ना रायजो राजा नोंथांमोन। नोंथांमोना गोबाङानो गोसोआव गैयाबो जानो हागौ, आं बुंफिनना होनोसै। BTR एकर्डनि गेजेरजों नै रन्जन दैमारि साराबो उदां फोथाराव फैबाय होननानै बे मानगोनां प्रमद बर' बिथाङानो बुंदोंमोन। 2 बोसोरनि गेजेराव जोंनि BTC बड'लेण्डखौ सुइजाले खालामनायनि बाथ्रा बुंदोंमोन ना। BTR एकर्डनि दफाफोरा मावफुंजायाब्ला सोरनिबा न'आव थांनानै सुइसाइड जानायनि माखासे बाथ्रा बुंदोंमोन। नंगौना रायजो राजा नोंथांमोन? न'खर न'खर साख्रि होनायनि माखासे बाथ्रा बुंदोंमोन ना। ग्रिन बड'लेण्ड दाफुंनायनि माखासे बाथ्रा, नंगौना नङा? दा बेफोरबायदि माखासे नंखाय बाथ्राजों, नंखाय स्ल'गानजों गावसोरनि पलिटिकेल केरियारखौ मा खालामनो सानदों बिसोरलाय? बेफोरबायदि लाइनजों गावबा गावनि पलिटिकेल केरियारखौ मालाबाबो गोख्रों खालामनो हाया। जाय लिडारानोखि जोंखौ थगायबोदों, बे थगायग्रा लिडारखौ फैबाय थानाय समाव जोंनि हारिनि गासै बर' फिसाफोरा आरोबाव सापर्ट होबावगोन नामा? सापर्ट होयोब्लाथ' जोंनिनो गोरोन्थि। अब्ला दिनै जोंनि समाजाव, जोंनि थासारियाव थगायग्रा लिडारखौ जोंनो नांगौ ना थगाय लिडारखौ जोंनो नांगौ? बे बाथ्रानि सायाव जों गासै रायजो राजाफ्रा साननाया जोबोद इम्पर्टेन्ट बाथ्रा आरोना। दिनैनि स्टेजाव मानगोनां प्रमद बर' बिथांमोनानो जों रायजो राजानो फिननाय होनांगौ जे मा जाहोननि थाखाय, मा प्रब्लेमनि थाखाय, मा इसुनि थाखाय थांनाय 2027 जानुवारि BTR पिस एकर्डनि गेजेरजों जोंनि बे बड'लेण्ड सेपारेट स्टेट डिमान्डखौ उइथड्रल खालामबोनाय, सासपेन्डेड खालामनानै दोनथ'नाय माखासे बाथ्रा। बेयाव हम मिनिस्टारखौ लोगो हमहैनाय, फाइनेन्स मिनिस्टारखौ लोगो हमहैनाय, प्राइम मिनिस्टारखौ लोगो मोनहैनाय, जोंनि बे सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्टनि इस्युखौ लानानै रायलायहैनायनि माखासे बाथ्रा। नाथाय थारैनो जुदि बै थांनाय माखासे समाव जोंनि बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि मुभमेन्टनि एगेन्स्टआव जुदि सावरायमारदोंमोनब्ला दिनैयो जोङो फिथाइखौ एसेबाबो आलदायै जों मोननांगौमोन। नाथाय जेरैबायदि फिथाइ मोननांगौ जों बेफोरबायदि मोनाखिसै। बै थांनाय समनि माखासे बाथ्राफोरखौ नै दिनैनि बे थासारिजों रिलेटेड खालामनानै जों जुदि बाथ्रा बुंनो थाङोब्ला बै थांनाय समनि माखासे बाथ्राफ्रा ओरैनो नंखाय, जास्ट फर जों रायजो राजानि सिगाङाव नंखाय बाथ्रा फोलानानै आन्दैयै गावबा गावनि पलिटिकेल क्रेडिटखौसो खालामहैनानै लाना फैनाय रखमखौ जों दिनैनि स्टेजाव हमदांनो हादों आरो जों रोखा फोरमानबो मोनदों। दिनै मानगोनां प्रमद बर' बिथाङा गावनि थांखिखौ साक्सेसफुल खालामनानै लानो हाबायबो जानो हागौ। नाथाय जोंनि गासै बर' हारिनि बर' फिसाफोरनि थांखिया दिनै आद्रा जानानै दङ। आरो बे थांखिखौ सुफुंनो थाखाय दिनैनि समाव सोरबा बेफोरबायदि नंखाय लिडारनि गोदै गोदै रावाव जोंनि गासै बर' फिसाफ्रा
गोजोमनो थगायजानो बेफोरबायदि जाम्बा जाम्बि नंला। पलिटिकेल फिल्डआव फैनानै पलिटिकेल लिडार जाफैनायनि जुदि सिमां दंखायोमोनब्ला बेवहाय जोंहा जेबो बादा गैयामोन। नाथाय माखासे गारबोनाय समफोरखौ जों जुदि नायहरोब्ला जोंनि गासै बर' फिसाफोरनि बेसेनखौ ओरैबायदि सानैसो लिडारफोरा गावबा गावनि पलिटिकेल केरियाराव इउज खालामबोनानै दिनैयो पलिटिकेल लिडारनि आबुं महरखौ खालामनानै लानाय बायदिखौ जोङो नुनो मोनदों। बिटिआर एकर्डनि बाथ्रा, जेब्ला जोंनि हारिनि माखासे प्रब्लेम आरो इस्युफोरखौ सल्भ खालामनो थाखाय जोंनि गासै बर' हारिनि बर' फिसाफोरखौ लानानै गोदानै जुदि माबा मोनसे एकर्ड खालामनाय जायोब्ला बे एकर्डनि गेजेरजों जोंनि हारिनि गेजेराव गोदाननिफ्राय गोदान ना साबसिननिफ्राय साबसिन माने एकर्डफोरखौसो लिरनानै लाना फैनाय जानांगौमोन। नाथाय बे थांनाय बिटिआर एकर्डनि गेजेरजों जों मा नुनो मोनखो, बिटिसिआव थानाय माखासे पावार एन्ड फांसनफोरखौसो माने खोमानानै लानाय, बिटिसिनि माखासे पलिटिकेल सिस्टेमफोरखौ माने मा खोमानानै लानायखौसो जों नुनो मोनदों। दिनै बिटिसि बिसायख'थि सफैब्ला जोंनि बर' हारिनि माखासे इस्युफोरखौ लानानै, एनडिबिफोरनि इस्युखौ लानानै, बिटिआरनि दफाफोरखौ लानानै दिल्लीयाव होम मिनिस्टारखौ लोगो हमहैनाय, फाइनेन्स मिनिस्टारखौ लोगो हमहैनाय, प्राइम मिनिस्टारखौ लोगो हमहैनाय माखासे माने पलिटिकेलि गेम प्लेफोरखौ जोङो नुनो मोनगासिनो दङ। बेफोरबायदि थार्ड क्लास लेभेलनि पलिटिकेल गेमा दा जोंनि बिटिसिआव सोलिला। गभर्नमेन्टखौ दाबाय, मोजांनि बाथ्रा, जोंबो सापर्ट होबाय, जोंबो गोजोनबाय ना। नाथाय गावहा जाखिनि पावार मोनदों बेखिनि पावारखौ गावनि न'आव बाहायनो थाखाय ना दिनैयो सोरबा गुबुननि न'आवसो पारमिसन लानो गोनां जानानै फैयो। अब्ला बैफोर माखासे सिस्टेम आरो थासारिफ्रा दिनैयो माबोरै मानि थाखाय जानो चान्स मोनखो? दिनै जोंनि बिटिसि पलिटिक्सआनो जोंनि गासै बर' फिसाफोरनि मोनसे पलिटिकेलनि न'। बे पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजोंनो जोङो जोंनि बर' हारिनि माखासे प्रब्लेम इस्युफोरखौ जोङो दिनै एसे गाबोन एसे जोङो सल्भ खालामनानै आवगायलांनांगोन। नाथाय दिनैनि बे स्टेजाव सोरबा पलिटिकेल लिडारा जुदि गुबुन हारिनि पलिटिकेल लिडारफोरजों बा बै गुबुन हारि पलिटिकेल पार्टिजों डमिनेट खालामजानानै जुदि सालायहोजाबाय थायोब्ला अब्ला बैफोर लिडारफोरा फैबाय थानाय समाव बे पलिटिकेल फिल्डनि गेजेरजों जोंनि समाजनि गेजेराव, जोंनि हारिनि गेजेराव मा खामानि मावलांनो हागोन बिसोरलाय? मालाबाबो हाया, मालाबाबो साक्सेस जाया। बेनि गुबै सावगारिया नै दिनैयो जों गासैबो फोरमान मोनदों, जेरावनोखि 4 इयार्स कमप्लिट जालांबाय दिनैयो गभर्नमेन्टआ। जाखिनि एसे मावनांगौ खामानि बैफोर खामानिफ्राबो दिनैयो आद्रा जानानै दङ। मानि थाखाय आद्रा जादों होननानै बुङोब्ला जेरावनोखि गावनि न'आव मावनांगौ, गावनि न'आव फोसाबनांगौ माखासे खामानिफोरखौबो दिनैयो गुबुनाव पारमिसन, गुबुनाव साजेसन लानो गोनां जायो। बैदि माखासे बाथ्रानि थाखायनो दिनैयो जोंनि न'खरनि, जोंनि बिटिसिनि पलिटिकेल फिल्डनि गेजेरजों मावफुंजानो गोनां मावनांगौ माखासे खामानिफोरा दिनैबो आद्रा जानानै दङ। दा बेखायनो फैबाय थानाय समाव गावजों गाव इउनाइटेड जानानै, पलिटिकेलि इउनाइटेड जानानै जेन गुबुन हारि बैफोर पलिटिकेल लिडारफोरखौ जेबो चान्स स्कप होआलासे जोंनि बिटिसिआव पलिटिकेलनि गेजेरजों डेभेलपनि खामानि मावलाङोबा जों गासै बर' रायजो राजाफ्रानो माने गोजोननाय मोनगोन। बेखिनि बाथ्राखौ दिनैबो दासिमबो जोंनि बर' हारिनि गासै बर' फिसाफ्रा लुबैयो आरो लोगोसे खावलायोबो। जोंनि बर'नि जारिमिनाव जाय हारिया दिनैयो जायगा मोनदों, जायगायाबो ओरैबायदि गाज्रि जायगा मोनदों जेरावनोखि जोंनि हारिखौ फोजोबनो नागिरनाय, जोंनि हारिखौ फोथैनो नाजानाय, जोंनि बर' बिमा माहारिनि सायाव सानफ्रोमबो गाज्रि मेगन नोजोरजों नायनाय ना, जिनाहारि खालामबोनो नाजाबोनाय बायदिसिना बाथ्रा, बै हारिनि माखासे लिडारफोरजोंनो गादब जानानै डमिनेट खालामजानानै जुदि नोङो गावनि न'आवनो जुदि खामानि मावनो गोनां जानानै फैयोबा अब्ला बैफोर माखासे बाथ्राफ्रा बेसे साननो गोनां बाथ्रा रायजो राजा नोंथांमोन। अब्ला बैफोर माखासे लिडारफोरा जोंनि हारिनि थाखाय बै थांनाय माखासे समाव मानि थाखाय सोमावसारदोंमोन? ना बिसोरो गावबा गावनि माने मुलाम्फानि थाखायल' बिसोर रायजो राजानि सिगाङाव ओरैनो जास्ट सपर्ट देखायनानै बिसोरो सोमावसारबोदोंमोन नामा? जों दिनैनि समाव बेफोरबायदि बुंनो हायो। नङाब्लाथ' दिनैनि स्टेजाव बेफोरबायदि जाथावनाङा, जों बेफोरबायदि नुथायखौ जों नुथावनाङा। नोंगौना रायजो राजा नोंथांमोन? जेरावनोखि बैफोर माखासे लिडारफोरा जोंनि हारिनि थाखाय एखेबारे नांथाब संग्राम खालामबोनाय साफा लिडार। नाथाय दिनै पलिटिकेल फिल्डनि गेजेरजों फैनानै बिसोरो फिन आरोबाव बै गुबुन हारिनि माखासे पलिटिकेल लिडारफोरजोंनो माने इउसलेस खालामजागासिनो दङ। दा बैफोर माखासे बाथ्राफ्रा जोबोद साननो गोनां बाथ्रा, जोबोद लासिंसिंनि बाथ्रा, जेरावनोखि एसेबां रोंखा राखा हारिनि सेन्टिमेन्टेल गोनां लिडारा पलिटिकेल फिल्डनि गेजेरजों फैनानै पलिटिकेल पावारखौ मोननो थाखाय गुबुननि डमिनेट खालामजानानै गावखौ जुदि इउसलेस खालामना लायोब्ला बियो आरो बेसेबां लासिंसिंनि बाथ्रा जानो हागौ। बुहुमाव थानाय बर' फिसाफ्रा बै गुबुन हारिनि सोरबा लिडारजों इउसलेस खालामजाया मालाबाबो।
जानो हागौ साथाम साब्रै लिडारफ्रा इउसलेस खालामजादों नोंसोर खालामजाबाय था आरो नोंसोर इउसलेस खालामजानानै नोंसा बेनिफिट्स मोनदों बे बेनिफिट्सखौबो नोंसा आन्दै लाबाय था बेवहाय जोंहा बुंनो गोनां खोथा गैया नाथाय नोंसोरनि बे इउसलेस खालामजानाय माखासे आबहावाफोरा जोंनि बे बर' हारिनि बर' समाजाव जोंनि थासारियाव जुदि माबाफोर गुबुंले जुदि बारहावा लाबोब्ला नोंसोरबो समाव फिननाय होनो गोनां जाना फैगोन आरो जुदि फिननाय होनो हायाब्ला नोंसोरो जोंनि गासै हारिनि सिस्टेमनि साजाखौ नोंसोरो रुजुनानै लानांगोन खुलुमबाय जय बर' हारिनि जय बर' बिमानि